आरो गोदान मोनसे आपडेटआव नोंथांमोनखौ गासिबो बरायनाय थालायबाय जे मैयायो रायमना नेशनेल पार्कआव जिबायदि घटना जाबाय नङा होमबा बेखौ लानानै आं दिनै मोनसे आपडेट लाना फैबाय जे आङो मैयानि मोनसे निउसाव नुदोंमोन मा दे जेम्स बसुमतारी नङा होमबा जे जोंनि फरेस्ट बिफाननि इएम जेम्स बसुमतारी बिथाङा दे फोरमायदोंमोन दे दंफां दाननायाव गावलायनानैसो गुलिया नांदों होननानै बेफोरबायदि फोरमायनायखौ आं निउसनि गेजेरजों नुदोंमोन माने कुनु बेफोरबायदि माबा जायाखै खालि गावलायनायावसो बे गुलिया नांहैदों होननानै बेफोरबायदि बुंनायखौ जों नुदोंमोन बेजोंनो लोगोसे दा गामिनि रायजो राजाफोरा फोरमायदों एबा न'खरनि मानसिफोरा फोरमायदों जे माने बेवहाय जेबो गावलायनाय जायाखै जास्ट माने जे बिथांमोना डाइरेक्ट नायगोरसो गावदों होननानै बेफोरबायदि फोरमायनायखौ जों नुदों माने नोंथांमोननि सेराव आं भिडिअखौ होनांगासिनो आबुङै नोंथांमोना नायलांबा निस्सय बुजिगोन आरो मिथिगोन जे बिथांमोना फोरमायदों जे आरो न'नि मानसिफोरा फोरमायदों खालाखौ दिनै एकदम जेबो दाय गैया गारा फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया गावथारबाय दायानो गैयामोन दंफांबो लायाखै आं बिराद दुखु मोनबाय दिनै फिसाला सासेल'मोन आंहा फिसौ सासेल' दिनै आंनि फिसालाखौ गावथारबाय बे दायनिगिरिया फरेस्ट डिपार्टमेन्टआनो आं बिसोरखौ साजा होनो लुगैयो आरो आङो साजा होनो लुगैयो औ आंहा दिनै बिराद खहा जालांबाय न'खराव आंहा फिसाला सासेल'मोन रावबो गैला दा मालाबाफोर थांबाय बायोमोन नामा हाग्रायाव थाङामोन खौरां बिजोंफ्राव नुनो मोननाय जादों दि फरेस्टजों माखासे नारा नाथा जानायनि गेजेरावसो बेबायदि जाथाया जादों होननानै मा फोरमायनो सानो फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया थांनानै दाय गैया गारा गावहैबाय खिन्थु बेखौ गावलायदों होनदों बे नङा एकदम थगायनानै बिसोरो फाव फान्दायनो सानदों नङा आरो बियो बिसोरो नंखाथारा आंनि फिसालाया बिदि अस्त्रबो दैनो रोङा जेबो लाङा सिखा रुवाबो लाङा ओरैनो बियो बिमा बिफानि सायाव जानानै उदां उदां बेरायो थाङो जेबो होना जोङो फिसाला सासेल'खाय बिनि बिसिखौ सोर नायगोन दा बिनि बिसिखौ सोर नायगोन जोंनि बिहामजोखौ आरो फिसौ सासे दङ जोंहा बे फिसौखौबो फोरोंनाय फेदेरनायाव हेफाजाब नांगौ बेसेबां फरायगासिनो गथ'आ देग्लाय क्लास 2 आव थांबाय उन्दैसो हौवासा सरकारनि बिफान नङा होमबा जाथाया बोरै जायामोन जाथायाथ' मथा मथि आंनि फिसाला आरो बिहामजोआ पिकनिक स्पटआव दखान होयो पिकनिक स्पटनि माने बेवहाय न'खरनि एसे उसुबिदानि थाखाय सोलिनो थाखाय एसे जा गरसे गरनै खामायनो हायो बिनि थाखाय दखान होयो बे दखानाव आंनि फिसाज्लाया आंनि बिहामजोजों सम सम एसे हेल्प खालामहैयो आरो ना हेल्प खालामो बेजों लोगोसे एसे फ्रि सम मोननायखाय खिजानि दैलामफ्राव बेरायदोंमोन दैलामाव बेरायनायावनो बेबादि घटना जाबाय आरो माला जाया बे मैया 3 तारिख ना 19 तारिख ना मैया 28 तारिखआवहाय बे घटनाया बेलासिनि 3 बाजियाव जानानै थांबाय आरो आंनि बयबो मिथिगौ आंनि गथ'आ बेबायदि दुस्त नङा आरो बेबायदि फांफुं मावनानै जाग्रा नङा मानो होनना बुङोब्ला आंनि गथ'आ सासेल' गथ' आरो बेहा बिसि दं आरो बिनि फिसा दङ बेफोरखौ फोथांनानै लाखिनायनि राहा लामा जोङो जिन्दागिनि थाखाय बेफोरखौ खांलांनांगौ फेदेरलांनांगौ फोरोंलांनांगौआव आंहा जोबोद उसुबिदा जाबाय बुंनो थाङोब्ला आंबो बोराय बैसो जाबाय दिनै न'खरखौ सामलायनांगौआव न'खरखौ बेबादि मोनसे थांनानै थानायनि राहा लामा बुथुमनांगौआव आंनि थाखायबो एसे असम्भब जाबाय
बिनि थाखायनो आंनि फिसाला जे गोथाङै थायोमोनब्ला आंनि न'खरखौ सालायलांनो हायोमोन आरो गथ' गथायखौ फोरोंनायाव फोलावनायाव न'खर मेनेज खालामनायाव जथेस्थ' आङो बेखौनो आसामोन सासेल' बिसा हिसाबै। दा बे सासेल' बिसायानो जुदि बेबायदि अनागारिहाय बेबायदि दुस्थ' मानसिफोरनि आखायाव जिउ गोमायोब्ला आङो बेखौनो सानदों जाहैबाय जाहाथे बे फिसाला गोमानायनि आंनि गथ' गथाय एबा आंनि बिसौफोरखौ फोरोंनायाव आरो आङो बिहामजो सासे दं बेखौ जाहोनायाव लोंहोनायाव दिनै रान्दि जानानै थांनायाव बेहाबो दुखु दङ। साबेसे फिसाला दं? सासेल'। 5 बोसोरनि। बे हाग्रायाव माब्लाबाफोर थांबाय बायोमोन नामा सम समफोर बियो? आंनि फिसालायाथ' हाग्रायाव फ्राय थाङो होनना बुङोब्ला मालाबा लोगोफोरजों बिदि मैगं थाइगं नागिरनाय बेफोरबायदि माबा मोनसे मैखुन बायदिसिना बेफोराव गोबावजों खनसे थाङो बेनो आरो। नोंथांनि फिसालानि सायाव अजद होनायखौ मा बुङो? आंनि फिसालानि सायाव अजद होनाय मानि दा माखासे एसे सिगाङावनो मिडियायावहाय जों नुनो मोनदों बे मोनसे गावलायनाय काउन्टार जालायदों होनना बुङो बेथ' एकदम थगायनाय नंथारा बियो। दैलामबारियाव बेरायनो थांनाय मानसिया मालाबाबो बे पिकनिक स्पटआव हिनजावजों एसे हेल्प खालामनो थांनाय मानसि थाङा गावलायहैया बेवहाय। बे दैलामबारियाव बेरायदोंमोन माबा मोनसे साम' खांख्राय नागिरदोंमोन सम्भब। दा नोंथाङा बेबायदि सोरखौ दायनिगिरि सानो? आङो दायनिगिरिया माने आङो दा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय आं बेखौ बुंनो हायो आरो बे दायनिगिरिया फरेस्ट डिपार्टमेन्टना।